नै लोगोफोर दाउ मासे सिथारलायबाय जोंहा खुनुरुखुम ओंखाम होनानै ओंखाम संग्रायाव सोनानै हमदां आदायाथ' हमनो हाखाया मिथिखागौ आं सोखा जेरावबो आदाया दाउ मासेखौनो हमनानै जानो हाया रागा जोंनानै ओंखाम होनानै हमबाय आं ओमफ्राय दिनैहाय अनलाजों जानोसै अनला गोरलै माइरं गोरलैजों मोनजायाखै दाख्लै ओंखाम गोरलैयाव दाउ मोनिनिनो मोनजायासै दिनै ओमफ्राय जानोसै ओमफ्राय दाउआबो सेरसेनि बारगोन नै गिलिरथार जा मोजांखा मेजेमस्रो बेदरा गोमोमोन एसे सावस्रोमनांगौहाय गोथाव मोनजायो गोथाव मोदोमो गोदोथ' आरो सावथ्रेमथारनानैसो जायोमोन मानसिफ्रा खिन्थु बारा माबायो आरो सावथ्रेमबाथाय गेब्लेयो बेदरा जा साइज ललिपप नै मेजेम फिसा फिसा जाहांबाय साला जि मोजांखा बोथिनै जानांगौ बुरजाथार दाउ खावसे दोनबाय आङो दाउखौ एफा बुरजाखौ जाजोबनो हाया दाउआ बुरजामोन नै बाहाय बुरजा थाबावबायसो थाखामदों मेरला आरो बांसिन संबाय आरो बिदि दाउ गोरलैजों अनलाया गोथाव जायो लोगोफोर सिम्पोलसो संगोन आङो बिदि माबा माबि मस्ला मस्लि सामब्राम बांद्राय होफबला अनलाया गोबाव जाबाय रुनाया बेदरा रुइबाय ओमफ्राय नै अनला होसनबाय आङो अन उरनायखौ होसनबाय एकदम होसननानै थाब थाब एरनांगौ नङाबा लाद्रा जानो नागिरो जाबायानो खारै हरनोसै नै आंहा खारै नै सामब्राम बिलाइजों दुन्दियाजों होबाय मोनबायानो आंना ओंख्रिया थाव संख्रि बानलु नांजोबबाय गासिबो नै ग्रेभियाबो जाबाय लाथाब लाथाबद्रायखौ जानो बायो एसे स्रा स्राबासो गोथाव मोनो अनलाखौ जाबाय आरो माइरं गोरलैयाव बारा लाथाब नांलाया जाखाबायानो आं संख्रिखौ साखिबाय गोथाव जाबाय ला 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 लुगैनो नाङा दै लोगोफोर बिराद गोथाव जाखाबाय सयथि ओमफ्राय नै मिक्सार मैद्रु लाफा बुथुवा ओमफ्राय मैसुंखा दुन्दिया सामब्राम फुदुंना लागायनानै एकदम एवबाय नै जाथारसै गोथावनो अनलाजों हेल' सोनाफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रियाथ' दिनै अनलाजों दाउजों ओमफ्राय दुन्दिया भाजा बानलु सावनाय सामब्राम बिलाइ सिफ्लेनाय जाखांफ्रानोसै ओमफ्राय नैबे मिक्सार मैद्रु बिराद माबा माबि होनानै एवनाय मिक्सारनि मैद्रु माने मिक्सार होनोबा मैसुं खुदुना बुथुवा लाफा बिदि गोथाव जायो खाथो खाथो नोंथांमोना नायलांबाय थादोलाय ओमफ्राय आंहा जालांबाय थानोसैलाय बरिया गोथावखा दाउआ एसे फिसाना दाउ फिसाया गोथाव जायो
मैद्रुखौ सोग्रोनोसै थानोसै ओंखामखौ जानो लुगैनो हाथारला माइरं जोसा गोरलैनि अनला जोसा मोदोमदों गोथावथार उन्दुनो ओंखारलायबाय गोथावनो ललिपप लोगोफोर अमाया बिराद बेमार जागासिनो ना बेनि थाखायनो आं जाथ'वाखै अमाखौ गिथाव बेमार जादों ओंखायनो जाथ'वाखै आङो गिगौ मानि गगौ नालाय आथिं मास दावराव दहायनिफ्राय थानायनिफ्राय सोरबा दासो दाउ गोजोबबाय ओंखामखौबो जोसा लागायदेरनानै संदों ओमफ्राय नोंसिनाव मोदोमहैदों जानांगौ एकदमबारे गोबावजों जानायखौ बिराद गोथाव मोनजादों विंस biराद गोथाव biराद मिलौदों